दिनैनि रादाबखौ फरायदों आं देबिका बर'आ। तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय बरबिल्ला सुलिकान्दा गामियाव गोबां अखा हानायनि जाहोनाव पाग्ला दैमानि दैया उसिफावनानै गामि ओनसोलाव बोहैसारलांनानै न' बां, मोसौ मैसो, दाउ बोरमा आरो आबादखौ सिलिंखार खालामजोबो। बेनि अनगायैबो फरायसालि लामाफोरावबो गोबां खहा जायो, जायनि जाहोनाव फरायसाफोरा भेल नावजोंसो फरायसालियाव थांनांगौ जायो। संनाय खावनायखौ बैसां सायावसो संनानै जानो गोनां जादों होनना ओनसोलनि रायजो राजाफ्रा फोरमायो आरो बुंथिबावोदि दिनैसिम सरकारनिफ्राय जेबो रोखोमनि अनसुंथाइ मोननो हानाय जायाखै होनना। दिनै दैबानाजों भुगिनांनाय गामियाव बिटिसिनि इएम मुस्रि देबेन बर' बिथाङा खौरां लाहैयो। তামুলপুৰ সমষ্টি বৰবিলা গাঁৱৰ এনেকুৱা বানৰ পৰিস্থিতি হৈছে। পাগলদিয়া নদী গৰাখহনীয়া যিবিলাক মানুহৰ ঘৰ দুৱাৰ ভাঙি লৈ গৈছে, আজিলৈকে কোনো প্ৰশাসনৰ মানুহ অহা নাই, কোনো চৰকাৰৰ মানুহ অহা নাই। মই বিটিচি চৰকাৰক দাবী জনাইছোঁ তেখেতসকলে যাতে অতি সোনকালে আহি এই গৃহহাৰা যিবিলাক মানুহ আছে তেখেতসকলক সুব্যৱস্থা কৰে।